हेल' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जाय नोंथांमोना थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि एग्जाम होदोंमोन। दा नोंथांमोना बिनि रिजाल्टखौ नायाखैब्ला नायनानै लादो, मोजां ना गाज्रि जाखो। आंबो मोननै एग्जाम लिरदोंमोन नालाय, थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि। दा आंबो बेखौ चेक खालामनानै लानोसै। आंबो चेक खालामनानै लायाखै, मोजां ना गाज्रि जादों। दा नोंथांमोनाबो जायफोरा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि एग्जाम होदोंमोन, बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना गाव गावनि क्रमखौ अपेन खालामदो, क्रम ब्राउजारखौ। दा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय assam.gov.in। दा आङो बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनगोन लोगोफोर। नोंथांमोना बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव डाइरेक्ट क्लिक खालामनाय लोगो लोगो बे रिजाल्टनि लिंकखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना नैबे लिंकखौ सार्च खालामनाय लोगो लोगो, बे वेबसाइटखौ सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, आसाम स्टेट पर्टेल। दा आङो बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। दा बेयाव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन लोगोफोर। नै बेयाव होनाय दङ इम्परटेन्ट लिंक, स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर क्लास 4 पस्ट। नोंथांमोना जुदि फर्थ ग्रेडनि एग्जाम होदोंब्ला नोंथांमोना नैबे लिंक 1, लिंक 2, लिंक 3 आव क्लिक खालामबानो जाबाय, जिखुनु मोनसे लिंकआव। दा आरो नोंथांमोना पेपार 2 नि एग्जाम होदोंब्ला, क्लास 8 लेभेलनि एग्जाम होदोंबा नोंथांमोना नैबे लिंक 1, लिंक 2, जिखुनु नैबे क्लास 8 बा क्लास 8 आव होदो। बेनि उनाव नोंथांमोना क्लास 3 थार्ड ग्रेडनि पस्ट बा थार्ड ग्रेडनि एग्जाम होदोंब्ला नोंथांमोना नैबेहाय लिंक 1 आव होदो। दा नोंथांमोना जुदि बेचेलर डिग्रिनि एग्जाम होदोंब्ला नोंथांमोना नैबेहाय होदो। आरो नोंथांमोना जुदि ड्राइभारनि एग्जाम होदोंब्ला नोंथांमोना नैबे लास्टनियाव होबानो जाबाय, क्लिक खालामनानै लास्टनि लिंकआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो। लिंक 1, लिंक 2, लिंक 3 होनाय दंखायो। नोंथांमोना दा अबे एग्जामखौ लिरदोंमोन, नोंथांमोना बे हिसाबै नोंथांनि एडमिट कार्डखौ लानानै नायबानो जाबाय। दा आङो नैबे फर्थ ग्रेडनि एग्जाम होदोंमोन। दा आङो नैबे लिंक 1 आव क्लिक खालामनानै आंनि रिजाल्टखौ चेक खालामनानै लानोसै लोगोफोर, मोजां ना गाज्रि जाखो। दा नोंथांमोना गाव गावनि रिजाल्ट नायनो थाखाय लोगोआव नोंथांमोना नोंथांनि एडमिट कार्डखौ लाफानांगोन। दा एडमिट कार्डनि नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन। नैबेहाय गोजौआव नैबे होनाय दंखायो एप्लिकेसन नं। नोंथांमोना बे एप्लिकेसन नाम्बारखौ होदो। बिनि उनाव पासवार्ड, नोंथाङा सिगां मा पासवार्ड होनानै लाया बेखौ होबानो जाबाय। दा बेयाव आङो आंनि एप्लिकेसन नाम्बारखौ होनोसै। बिनि उनाव गाहायाव पासवार्ड नुदों। दा आं मा पासवार्ड होनानै लायामोन, आं दा बेखौ होनानै लानोसै। दा बिनि उनाव लगिनआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै आंनि रिजाल्टआ गेवबाय लोगोफोर। दा आंनि फर्थ ग्रेड रिजाल्टआ नोंथांमोना नायनो हागोन, नै नट क्वालिफाइडसो। दा आङो फर्थ ग्रेडनि रिजाल्टखौ नायखांबाय। दा नोंथांमोना जायफ्रा नायाखै नायनानै लादो। दानिया आङो थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ नायनोसैलाय। दा आङो थार्ड ग्रेडनि एग्जामबो होदोंमोन नालाय लोगोफोर। नै दा बेयाव होनाय दं स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट। दा आङो बेयाव होनानै नैबेहाय बेबो सेमानो लोगोफोर। दा नोंथाङा जुदि फर्थ ग्रेडनि एग्जाम होदोंबा फर्थ ग्रेडनि एप्लिकेसन नाम्बारखौ होदो, थार्ड ग्रेडनि एग्जाम होदोंबा थार्ड ग्रेडनि एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव थार्ड ग्रेडनि एप्लिकेसन नाम्बार बा एडमिट नाम्बारखौ होनानै लानोसै। आरो गाहायाव बिदिनो सेम लोगोफोर। दा नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार, बिनि उनाव पासवार्डखौ होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव मोननैखौबो होनानै लानोसै। बिनि उनाव नैबे लगिनआव थुनानै होनोसै। नै थुनाय लोगो लोगो आंना रिजाल्टआ गेवबाय लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयावबो नुनो मोनदों आंनि रिजाल्टआ बेयावबो नट क्वालिफाइडसो। दा आंना मोननैयावबो नट क्वालिफाइडसो लोगोफोर। सोर क्वालिफाइड जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो। आरो सोर दासिमबो गाव गावनि रिजाल्टखौ चेक खालामनानै लायाखै, बेबायदिनो चेक खालामनानै नायबानो जाबाय। दा आं बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों, चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो। आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।